दिनै जोङो दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादनि जानानै बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल दख'रानि बेन्दोङाव नैबे आथियाबारि थिनालिनि सिङाव थानाय मुंख्लं सुजित नार्जारि न'ब्लाङाव जोङो जोंनि गुदि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव गोजौसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हानाय HSLC जों लोगोसे HS आनजादनि जोङो गिबियावनो प्रिपारेसन होदों बर' बिजों फरायनायफोरखौ। नैथियाव बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव जिहेतु गुबुन बिजोंजोंबो फरायनाय फरायसाफोर थाबाय, जों बिथांमोनखौ बरायफानाय जादों। दा दिनै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि गुदि बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव जोंनि फरायसाफ्राबो जे मोजां नम्बर लानानै उथ्रिसारनो हानायाव जों दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादल' नङा, गागि आफादजों लोगोसे माइनाव आफाद आरो बाथौ अजा आफाद थाबाय, जों खौसे बिथांमोनखौ बरायनाय जाबाय। दा बिदिनो जोङो बर' बिजोंनि मेट्रिक आनजादाव गोजौसिन नम्बर मोननाय साब्रै, गोजौसिनावनो बेसेबां जौखोन्दोमोन 87 जौखोन्दो मोननाय बेखौ जों बरायनो हादों। फारियै HS आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै मोजां नम्बर लानो हानाय जों बरायनो मोनदों साथामै। लोगोसे इंराजि बिजोङावबो फरायनाय जों बिथांमोनखौबो गिबियावनो 95 माने 95 जौखोन्दो लानाय गोजौसिनाव मोननाय जोंनि गुदि बाथौ सिबियारिनि गेजेराव बिथांमोनखौ जों बरायनो मोननाया थारैनो जोंनि थाखाय माने गोजोनथावना बाथ्रा आरो गोग्गाथाव मोनदों आरो जे जोंनि लाइमोनफ्राबो जे मोजां जौखोन्दो आवग्रिनो हानाया जोंनि थाखाय गोजोननाय बाथ्रा। औ, जोङो स्पेसियेलि जोंनि बर' बिजों फरायनानै गावनि मादार टां गावनि बिमानि रावाव 100आव 100 नम्बर मोननायखौ जोङो बिथांमोनखौ बरायदों, मान बावदों। लोगोसे बेवहाय जों देग्लाय मोननो हाबाय गासै सा 12 100आव 100 मोननाय फरायसा, जायनिखि बर' आयदायाव गावनि बिमानि रावाव मोननो हादों बिथांमोनखौबो जों बे हाबाफारियाव हांख्रायनानै जों मान बावनो हानाया जोबोद गोजोननायनि बाथ्रा आरोखि जोंनि गेजेराव। औ, जोङो थांनाय बोसोराव जारिमिनारि संकस खेरायावहाय जा मोनसे हाबाफारि दङमोन, बेवहाय जोङो मोजां रोखोमनि वेल एन्ड गुड अर्गानाइज खालामनो हायाखैमोन। नाथाय देग्लाय जोङो बे रामफलबिल दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि बानजायनाय, क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि जोथोनाव जोङो दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादा देग्लाय जोंनियाव गासै मोन 10 जिल्लाफोरा गरसियास भाबै दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै दङ हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव लाइमोन आफादनि गेजेरजों हांख्रायबाय, जोंनि डेटाफोरखौ कालेक्सन खालामबाय। बिनि गेजेरजों जों देग्लाय बुंनो थाङोब्ला न' डाउट नैथि खेब, अब्लाबो जोङो देग्लायनि गरजियास जोंनि बरायनाया गिबि हाबाफारि होननानैबो बुंजागोन आरो। औ, बेखौ जों थिरांथा लाबाय दिनैनि हाउसनि गेजेरजों आरो जोंनि बोसोनगिरि बिथांमोना बुंबाय मोजां हाबाफारि, बे बरायनायनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि इयुननि जोलैफोरखौ मोजां मोनसे मटिभेसन लाबोनो हागोन, इनकारेज खालामनो हागोन, मोजां रोखोमनि काउन्सिलिं खालामनानै उननि समफोरावबो बरायनाय जाथों होननानै मोनसे सिद्धान्तआव फैनाय जाबाय आरो। हाबाफारियाव जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि गेदेमा आफादगिरि बिथाङा दंफैयो, दुलाराय गुदि बाथौ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा दंफैयो, माइनाव आफादनि आफादगिरि बिथाङाबो दं। दिनैनि बे हाबाफारिखौ गाहाय आलासि महरै जोंनि हांख्रायनायखौ मान होनानै सफैनो हादों फकिराग्राम फरायसालिमानि गोरायुं बिथां डक्टर मनज कुमार ब्रह्म बिथां। लोगोसे बे हाबाफारिखौनो जों बेखेवगिरि महरै हांख्रायनानै लाबोबाय BTCनि EM श्रीजुत प्रकाश बसुमतारी बिथां। थारैनो जों साबायखर बावदों बिथांमोनखौ जोंनि हांख्रायनायखौ मान होनानै जोंनि बे गोथार हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लाफैबाय। जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय बिथांमोननिसिम जों दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। बेखौ जों खावलायगोन दे दिनै जों बाथौ सिबियारि आफाद दुलाराय गुदि बाथौ आफादा थारैनो जोङो धोरोमनिल' बाथ्रा हाबाफारि मावनो नागिराखै। सोलोंथायाव, समाजाव, रांखान्थि जौगानाय बायदि हाबाफारिफ्राव, हारिमु जौगानाय, जाय हाबाफारिफ्रा जोंनि थांना थानायाव गिबि बाहागो बा सिगांसिन जों बेखौ मावनो गोनां दं होननानै जों मिथिदों। बेखौ जोङो दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै धोरोमनिल' बाथ्रा मावालासेनो जोंनि थांना थानायनि जिउ राहाखौ लाफानानै जों बेफोरबायदि हाबाफारियाव खामानि मावलांनो आगान सुरदों। दा दिनै जों बुंनांगोन
बर'फोरनि गेजेराव गोबां मोजां मोजां नम्बर लानो हादों। दा बेनि गेजेरावबो दिनै जोङो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादा जों खालि धोरोमनिल' हाबा मावालासेनो जोङो फरायनायनि बेलायावबो समाजखान्थि जौगानायावबो हारिमु जौगानायावबो जों हारि मावलांगोन होननानै जों सानना दङ आरो। दे जासिगोन दे।